आसाम सरकारजों साननैसो सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि फाइनान्स आरो हेल्थ एजुकेशन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों रायज्लायनाय जादों आरो बिनि उनाव बिथांमोना दाख्लैबावै दिल्लीयाव सानैबो थांदों आरो मैया स्पेशली बड' पिस एकर्ड बा बिटिआर एकर्डखौ लानानै दिल्लीयाव इउनियन हम मिनिस्टार मानगोनां अमित शाह आरो इउनियन हम सेक्रेटारि अजय भाल्ला आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आसामनि केबिनेट मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ सेक्रेटारि ज' लोगो नांनानै बिटिआर पिस एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि सायाव स्पेशल मोनसे डिसकासन जादों आरो बे डिसकासननि उनाव जोंनिसिम जि इनफरमेसन फैदों जे बिटिआर जि एकर्डनि जि दफा दङ बे गासैबो दफाफोरखौ टाइम बाउन्ड मेनार आरो स्पिडि मेनाराव उइदिन माने 30 डेज 30 साननि गेजेराव बे गासैबो क्लजफोरखौ मावफुंजोबनायनि थाखाय हम मिनिस्टार बिथाङा आसाम सरकारखौ डाइरेक्सन होदों आरो सेन्ट्रेल लेभेलनि जिखिनि बेयाव दफा दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होननानै स्पष्ट भाबै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों आरो दिनैसिम जों जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै कन्टिनिउआसलि जोङो खामानि मावगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बा एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी एनडिएफबिनि बारग' आफादगिरि बिथांमोनाबो खामानि मावगासिनो दिल्लीयाव थांदों हम मिनिस्टारखौ लोगो हमदों दा नैबे बेलायाव आङो मोनथाम एंगोलखौ स्पेसियलि आं मेनसन खालामनो लुबैयो दिनैसिम जिखिनि खामानिया माने मावजाबाय जे स्पेशली बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम 2 नम्बराव जाबाय बर' मिडियाम बर' लेंगुवेजआ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बिनि खामानिया सोलिगासिनो 3 नम्बराव जाबाय बिटिआर ओनसोलनि माने स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' मिडियाम स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय आप टु माने कलेज लेभेलसिम बे फारसेथिंजाय 9.2 आरो 9.4 एनडिएफबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसन पेकेज सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि पलिसि आरो स्टेट गभर्नमेन्टनि पलिसिनि गेजेरजों बिथांमोननो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय बे खामानियाबो अलरेडि सोलिगासिनो दं फाइनान्स डिपार्टमेन्टआव आरो 9.4 नि गेजेरजों जि केस उइथड्र खालामनाय हाइनियास आरो नन हाइनियास पाब्लिकनि केस केडारनि केस बे गासैबो केसफोरखौ माने उइथड्र खालामनायनि जि प्रसेस बे प्रसेसआबो कमिटि फर्मेसननि गेजेरजों सोलिगासिनो दङ बेराफारसेथिं जोंहा माने बाउन्डारि एक्सटेनसननि बाथ्रा दङ जिखौ जों डिमान्ड खालामदों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि सिमुलुगुरिसिम बाउन्डारि एक्सटेनसना जानांगौ आरो बिनि थाखाय कमिसन मोनसे दानाय जागोन बे कमिसना बेखौ नायबिजिर खालामनानै एग्जामाइन खालामनानै एरियाखौ माने एक्सटेनसन खालामनाय जागोन दा बेखायनो बे जे पारा 14नि गेजेरजों कमिसन दानायनि खामानि बे खामानिनि थाखायबो माखासे जिखिनि फर्मुलेसननि प्रसेस बे प्रसेसा अलरेडि सोलिगासिनो फारसेथिंजाय 11 नाम्बार जि क्ल'जआव दङमोन जइन्ट मनिटरिं कमिटि माने बड' अर्गेनाइजेसन आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव जि मोनसे मनिटरिं एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बे कमिटि दानायनि थाखायबो अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिप्रेजेन्टेसनखौ जोङो दैथायहरनाय जाबाय दा बेखायनो जों सानो जे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसना कर'ना भाइरास कभिड-19नि थाखाय बियो गासैबो भारतआवनो स्तब्ध जादोंमोनब्लाबो दिनै आनलक जानायनि उनाव गासैबो प्रसेसआनो स्पिडि मेनाराव खारदों आरो बिनि गेजेरजों बर' रायजो राजा आरो लोगोसे बर'जों लोगोसे रायजो जानाय गासैबो रायजो राजायानो मोनसे माने जौगामाननि मोनसे जिखिनि अधिकार मोननांगौ जौगानायनि जिखिनि हाबाफारि बेयाव लाबोनाय जादों जिखिनि इनस्टिटिउसन अनुस्थान प्रतिष्ठान दिनै लाबोनाय जादों बे गासैबो अनुस्थान प्रतिष्ठानखौ जों जुदि गायसनना लानो हायोब्ला मोनसे भाइब्रेन्ट माने बिटिआर हिसाबै बा मोनसे एडभान्टेज बिटिआर हिसाबै जों गायसननो हागोन जायनि गेजेरजों जोंनि फिउचार जेनेरेसन दिनै जायफोर फरायबाय थादों जायफोर स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव फरायनानै दङ जोंनि उन्दै उन्दै गथ' गथायफोरा सेकिउर्ड मोनसे लाइफ बेयाव मोनगोन मर्यादा गोनाङै बिसोर थांना थानो हागोन आरो बिनि बे जि हाबाफारि बे हाबाफारिखौनो मेन एजेन्डा हिसाबै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दं बेराफारसेथिं नुनो मुंख्लं न'खरफोरनि जि माने एक्सग्रेसिया बे एक्सग्रेसिया फानानै बे जिखिनि माने बिटिआर एकर्डनि गेजेरजों बबेबा दखाननि गेजेरजों बिदि होनायनि बेबस्थाया दं बिटिआर एकर्डआव स्पेसियेलि लिरनाय दङ जायफोर शहीद बा मार्टियार फेमिलि नेक्स्ट टु किन थारमाने शहीद परियालनि जायफोर आत्मीय न'खरनि बिथांमोननो 5 लाख माने एक्सग्रेसिया माने एककालीन मोनसे एमाउन्ट होनाय जागोन आरो थांनाय समाव बड'लेण्ड मुभमेन्ट बा बिएलटि मुभमेन्टनि जिखिनि मार्टियारफोर दङमोन
बे मार्टियारनि थाखाय आसाम सरकारा आसाम आन्दलननि शहीदफोरनि थाखाय 5 लाख करि होनाय जादोंमोन 855 आरो नैबे जि एबसु आरो बिएलटिनि मुभमेन्टनि गासै राजाफोरखौ लाफानानै बिथांमोननो 5 लाख करि होनायनि थाखाय जि स्किम राननाय जादोंमोन नाथाय बिपिएफ हान्जा बा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बे डिस्ट्रिबिउसना प्रपारलि जायाखै दिनै माने प्राय 2600नि गेजेराव एराउन्ड 200 to 300 मोनदों माखासे मोनासै बे फैसाया दङना गैला ना सोरबा बेखौ खोमाबाय ना बे फैसाया मानो थाखाय रानजायासै बिनि थाखाय खुनु एन्सार रावबो होनो हाया दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्पेसियेल फकास लाखिगोन जे एनडिएफबिनि बे आन्दलनाव बा नैबे बड'लेण्ड आन्दलनजों रिलेटेड थानाय गासैबो जिखिनि मार्टियार फेमिलि 5 लाखखौ जाहाथे बयबो मोननो हायो बेनिफ्राय रावबो बन्सित जाया बेनि थाखाय जोङो सरकारजों खामानि मावगोन आरो बेयाव जेसेबां बाजेट नांगौ सरकारा बेनि थाखाय बाजेट प्रभिजनखौ लाखिगोन